हेलो एवरीवान मरनाय बागान थांग्रा लामा बेखौ आङो देखायलांगोन नोंथांमोना अननानै नायलांदो मरनाय बागान लामाया मा रोखोम आरो मरनाय बागाना माबायदि आरो मरनाय बागाननि सिङावनो मोनसे दिंदिङा हाथाय दङ बे हाथाया बेलासियावसो जायो बेखौबो एसे देखायगोन आंनि बुंनांगौआ बेनो नोंथांमोना अननानै आंखौ साबस्क्राइब लाइक शेयार खालाम बे लामाया रुपसियावबो थांबाय थिपकाय बासबारि बेयो थांजोब्बाय बे लामाया बे लामाया मरनाय बागानजों थांबाय ओमफ्राय बै नुहुरनाय नङा फरेस्ट अफिस बियो फरेस्ट अफिस थांबाय थाग्राफ्रा सापाति रोगाग्रा बागानाव हाबसिगोन एबार लामा मोननै मोनथाम बिलाइ खाग्राफोर थाबायदों बागानाव हाबबाय साहा बागान नायलांदो ओमफ्राय बावनो साइजआलाय नै लोगोफोर नायलांदो बागाना मोजां नै साहा बागाना मेन र'डा नै बियो जाबाय जों ओरै एसे नामायबो मेन गेटआ हरैसो बे दिंदिङा बाजार मैगं गोथां थाजा खादान मोनो ओमफ्राय ना दखान बेदर दखान खेबनाय जायाखिसै दे
नेपालिफोर सावताल बांगाल बर' सासे सानै बिदिनो बाजारा बिराद गिदिर खेबजोबाखिसै नै रांगापारा लामाजों थांसै जा अखा फैगौ बाब होसोबाय जोंखौ अखाया बे स्कुलाव राभाफोर हाबोमोन दा राभाफोरानो सासेबो गैला
Rangkapara School. Nah, biar Rangkapara School. Rangkapara. Rangkapara Girja. Saitin मोनबाय रेल गेट. रेल साइथिं बारनानै हाइवे मोनसिगोन. बै जों श्रीरामपुर थांबाय. ओरै साइथिं श्रीरामपुर थांबाय. हाइवे मोनथारनोसै.